गाहाय मन्त्री नरेन्द्र मदिनि दिनै जरखा हाबाफारि 101 मन की बातआव बाथ्रा सावरायनाय। दिनै बेखौ लानानै रायजोआरि बीजेपी एसटी मोर्चानि बानजायनायाव क'क्राझार जिल्लानि झारबारियाव गाहाय मन्त्रिनि 101 मन की बातखौ खोनासंनाय मोनसे हाबाफारि लादों। जों बयबो मिन्थिगौदि दिनै गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया 101 मन की बातनि गेजेरजों हादरनि नोगोरारिफोरनो गावनि गोसोनि साननाय बाथ्राफोरखौ बुंफोरना होदों। गाहाय मन्त्रिनि बुंफोरनाय दिनै मन की बातखौ रायजोआरि बीजेपी एसटी मोर्चाया क'क्राझारनि झारबारियाव खोनासंनाय मोनसे हाबाफारि खुङो। बे हाबाफारियाव बीजेपीनि एमएलए राजीव कुमार ब्रह्म, इएम रनेन्द्र नार्जारी, इएम रेवरेवा नार्जिहारिमोनजों लोगोसे बीजेपी एसटी मोर्चानि माखासे दैदेनगिरिफ्राबो बाहागो लादों। एमएलए राजीव कुमार ब्रह्मजों लोगोसे इएम रनेन्द्र नार्जारीया खौरांगिरिफोरनि सिगाङाव माखासे बाथ्राफोरखौ बुंथियो। आं गिबियावनो डिस्ट्रिक्ट इस्ट मोर्चानि आफादगिरि आरो पेरेम्बरनि आफादगिरि राजकुमार ब्रह्म आरो जोंनि इएम बिथांमोन आरो रायजो राजाफोरखौ आङो साबायखर बावहरबाय। बिथांमोना दिनै बे प्रग्रामखौ लैहोर लैहोर फैनानै जाफुंसारनायनि थाखाय आं आसा खालामदों फैगौ समफ्राव जाहाथे दिनैनि बे प्रग्रामखौ नायनानै आङो निस्सय देरहासार जागोनखौ आं नुहुरदों। मानो होनब्ला गोबां मानसिफ्रा बुंबाय थादों बर'फ्रा बिजेपि खालामा, बर'फ्रा बिजेपि खालामा, नाथाय आं नुनो मोनदों दिनैहाय बयबो जोंनि आइ आफा रायजो राजा बिभिन्न बिथांमोना फैनानै बे मन की बातखौ खोनासंफैदों। आसा खालामदों बनगामि हिसाबै, बनगाम मण्डल हिसाबै बिजेपियानो देरहासार जाहैगोनखौ आङो दिनैनो बे रिजाल्टखौ आं मोननाय बादि मोनदों आरो। दा बाथ्राया बेनो गोबाङानो बुंसोलायो क'क्राझाराव बा बनगाम मण्डलाव बिजेपि गैला, बे बाथ्राया खिन्थु सैथो नङा। आं दिनैसिमबो जेब्लाना बिजेपिआव जयनिं जादों बेनिफ्रायनो आं दिनैसिमबो खुनु जायगायाव आं केम्पेइनखौनो खालामखायाखै, थाङाखैबो आं। थेवब्लाबो रायजो राजा बिथांमोना आंखौ मोजां मोननानै बयबो लोगो हमफैयो, सोंफैयो, आं रायज्लायहरो। आरो दिनैहाय जेनाखि प्रग्राम खालामदों बेखौ आं लेंहराखै, जोंनिनो मण्डलनि दैदेनगिरिफोरा लेंहरनानै बे प्रग्रामखौ बानायदों। दा बेयाव आङो नुनो मोनदों जोबोद मोजां रिजाल्टआ। फैगौ दिनफ्राव थारमाने बिजेपिया देरहासारनाया खाथां होननानै आं साननानै लानो हायो आरोखि। मोनसे खोथा, मोनसे समाव राष्ट्रीय दल होननानै बिजेपिखौ बर'फ्रा गनायना लायाखैमोन, खिन्थु दिनैहाय राष्ट्रीय दल हिसाबै बिजेपिखौ बर'फ्रा सानसेनि उनाव सानसे एसे बांसिन मोजां मोनबोनाय गोरोबफैनायखौ जों नुनो मोनदों। मा फोरमायगोन सारा बे बिथिङाव? बिनि मेन रायजो राजा मोजां मोननाय जाहोनानो जादों बिजेपि दला बर' बा ट्राइबेलफोरनि थाखाय गोबां खामानि मावना होदों। दा बे खामानि मावनायखौ नुनानै गासिबो जोंनि बर' हारि बा ट्राइबेलफ्रा बिजेपि प्रति माने अननाय फैदों होननानै जों बुंनो हायो। मानो होनबा बिजेपि दल फैनायनि उनाव दिनै 8 सिडिउलखौबो नोंथांमोना मिथिगौ, जोंनि 8 सिडिउलखौबो बिजेपि दलनि दैदेननायावनो होनाय जादोंमोन। आरो जेब्ला बिटिसि सुक्ति जादों, बे बिटिसि सुक्तिखौ बिजेपि दलनिफ्रायनो होनाय जादोंमोन। आरो जेब्ला दा 2020आव बिटिआर सुक्ति जादोंमोन, बे बिटिआर सुक्तिखौबो बिजेपिआनो होदों। आरो आउट अफ बिटिसि जोंनि बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर'फोर बिथांमोनाबो गोबां समनिफ्राय माने गावनि मोनथायनि थाखाय गोबां सरकारनि सेराव आर'ज बिदोंमोन, नाथाय गनायाखैमोन। दा बिटिआर सुक्तिनि गेजेरजों आउट अफ बिटिसिनि बर'फोरनोबो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल होनाय जादों, बेबो बिजेपिनिफ्रायनो होनाय जादों। दा दिनै आरो मोनसेखौ जोङो सनमान खालामनो दिनैहाय आसामनि नाम्बार 1 पद होनना बुङो दिनै मुख्यमन्त्रियानो बुंनांगौ जायो जेनेबा अध्यक्ष महोदय होननानै। दा आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि, दिनै बुंथिगिरिखौबो बिस्वजित दैमारिखौ होदों। दा जोंनि बर'खौनो होदों। दा बिदिनो दिनै राष्ट्रपति होननानै बुङो भारतबर्षनि गणतन्त्रनि राष्ट्रपति, बे राष्ट्रपति पदखौबो दिनै द्रौपदी मुर्मुखौ होदों। थिग बेबादिनो ट्राइबेल आरो बर'फोरखौ अननायखौ जोंनि बिजेपि अननायखौ बर'फ्रा आरो ट्राइबेलफ्रा गोबां नुनानै दिनै माने बिजेपि पक्षी जादों। दा नोंथांनि सोंनायनि फिननाय बेनो। फैगौ 2022 लोकसभा आरो 2025 बिटिसि काउन्सिल इलेक्सन बिजेपि दल हिसाबै माबायदि प्रिपेरेसन जानाय? दा जोंनि राष्ट्रीय दल हिसाबै जोंहा दलखौ गावनि सांगठनिक दल, जोंनि संगठनखौ जों आवगायनो थाखाय जोंहा रायजिक बिजेपि भबेश कलिता बिथांनिफ्राय निर्देश मोनसे दङ। दा दलखौ सक्तिशालि खालामनो थाखाय जोंखौ निर्देश हिसाबै जोंनि दलनि निति आदर्शनि मोजाङै जों दलाव माबायदि खामानि मावोबा रायजोनि गेजेराव जोंनि दलनि निति आदर्शखौ जों लांनानै
जों बिटिसि ओनसोलाव दलखौ जों सक्ति खालामनो हायो बेखौ जोङो खामानि मावग्रोनाय बे खामानिखौ जों गिबियाव मावग्रोदों 2025 नि मा प्लेन दङ सार जे बिजेपिआ काउन्सिलखौ दखल खालामनो मोनसे प्लेन पलिसि खालामगासिनो दं दा 2025 नि खोथाखौ दा जों आं दानो बुंबाय दे मोनसे सैनिक होनना बुङो जेनेबा गणतन्त्र देशआव दिनै रायजोआनो राजा आरो रायजोआनो मालिक सासे प्रतिनिधि MCLA MCLA चिफ मुख्यमन्त्रि प्रधानमन्त्रि MP MLA जायो रायजोआ भट होनानैसो जायो दा रायजोआ जुदि नोङो बारा जि मेन्डेट होयोब्ला रायजोनि सायाव सोनारो बे गासैबो जिसे थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 10 सिम मुं थिसननाया सोलिगासिनो साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 10 नि मुं थिसननाया सोलिगासिनो मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन टपार फरायसाफोरनो क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाइ लानो सुबिदा होगोन फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो relativepublicschool@gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन